खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ भारतआ पेलेस्टाइन हादरनो 30 टन गोनांथार मेडिकेल जगायथाय दैथायहरदों। दावहाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलाव भारतआ मैया पेलेस्टाइननो 30 टन सुबुं अनसायथाय दैथायहरदों। पेलेस्टाइननि सुबुंफोरनि थाखाय मेडिकेल जगायथाय, गोनांथार जिउ रैखा खालामग्रा मुलि आरो केन्सार बेरेखा मुलिफोर दैथायहरदों। पेलेस्टाइननि सुबुंफोरनो सुबुं अनफावरि हेफाजाब होनानै भारतआ पेलेस्टाइनाव गोनांथार जिउ रैखा खालामग्रा आरो केन्सार बेरेखा मुलिफोरजों लोगोसे 30 टन सावस्रि फाहामारि जगायथाय दैथायहरदों आरो बेखौ भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्स ससियेल मिडियायाव फोसावनाय नुनो मोन्दों। 22 अक्ट'बराव भारतआ सिगांनिफ्रायनो इउनाइटेड नेशन रिलिफ एन्ड वर्क एजेन्सिनि गेजेरजों पेलेस्टाइनाव गिबिसिन शिपमेन्ट दैथायहरखांबायमोन। बे गिबि बाहागोआ 30 टन मुलिफोर आरो जाग्रा बेसादफोरबो दंमोन, जेराव गोबां गोनांथार सावस्रि फाहामारि जगायथाय, सार्जिकेल बेसादफोर, हाथाइनि दिहुनथायफोर, सरासनस्रा सावस्रि फाहामारि बेसादफोर आरो गोजौ जाग्रा बिस्कुटफोर दंमोन। बेबायदिनो मोनसे सुबुं अनफावरि हाबाफारियाव भारतआ 18 अक्ट'बराव लेबाननाव 11 टन सावस्रि फाहामारि जगायथायनि मोनसे शिपमेन्ट दैथायहरदोंमोन, जेराव खोला लेबाननाव बांलांनाय दाङाबाजिनि फिननायाव गासै 33 टन हेफाजाबनि बिथांखि लानाय जादोंमोन। भारतआ पेलेस्टाइनफोरखौ हेफाजाब होनाय इउएन एजेन्सिखौ मदद खालामबाय थानो समायखिरा लादोंमोन, जाय रांखान्थियारि आंखालजों मोगा-मोगि जानांदों मानोना हामास इजराइल दाङाबाजिनि जाहोनाव बिनि गोनांथिफोरा बांदोंमोन। नैथि खौराङाव दङ जोनोम जागोदान गथ'खौ 30,000 राङाव फानदों। आसामनि सिलापथाराव मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे जोनोम जागोदान गथ'खौ 30,000 राङाव फाननाय जादों। धेमाजि चाइल्ड वेलफेयार कमिटि सिलापथार पुलिस थानायाव मोनसे मावख'आरि अजद होदोंमोन, जेराव आयेन बेरेखा फाननायनि सोमोनांथाव गुदि खिथा फोरमायदों। गोदानै जोनोम जागोदान गथ'खौ गुबैयै फाहामथायनि थाखाय सिलापथारनि गथ'सा फाहामगिरि डक्टर सन्जित डलेनि न'आव लाबोनाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे आन्दोनि लेनदेनाव फाननाय जादोंमोन। CWCनि नायबिजिरनायाव मिन्थिनो मोनोदि गथ'साया डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जोनोम जादोंमोन। उनाव मोनसे सोमोनांथाव जाथायाव बेखौ मिथिनो मोनोदि धेमाजिनि मोनसे जराया गथ'खौ 30,000 राङाव फानदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ'खौ सिलापथारनि थागिरि बेबी फेगु मुंनि सासे आइजोआ बायदोंमोन। जोनोम जागोदान गथ'नि जोनोमगिरि बिमा-बिफाया फोरमायदोंमोन दि फाननायखौ दोनखोमानो नाजानानै बिसोरनि गथ'आ थैबाय होनना फोरमायनो नाजादोंमोन। धेमाजि चाइल्ड वेलफेयार कमिटिनि आफादगिरिया दायो मोनसे नेमखान्थियारि अजद होदों, जेराव दायनिगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाय आरो गोख्रों आयेनारि राहा लानो खावलायदों। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि मैखोम बसुमतारीखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। ससियेल मिडियायाव माखासे भाइरेल कट रेकर्डफोरा गोसारनायनि उनाव बड'लेण्ड रादाबनि चिफ एन्ड एडिटर मैखोम बसुमतारीखौ अरायसमनि थाखाय बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनिफ्राय बोखारनाय जाबाय। थांनाय साननैसो सिगां ससियेल मिडियायाव मैखोम बसुमतारीनि माखासे भाइरेल कट रेकर्ड गोसारनायखौ लानानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि एमबि मैखोम आरो बड'लेण्ड रादाब गौथुमा बिथांनि सायाव संबिजिरनि नेमखान्थि बारगा खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय आरो बिबाननिफ्राय अरायसमनि थाखाय बोखारनाय जाबाय। बेजों लोगोसे गाहाय सामलायगिरि एमबि मैखोम बिथाङा बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंखौ सिगांनि बायदि अनसायफिननो थाखाय गुरैयै खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि फिसा साहा दिहुनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि फिसा साहा गायग्राफोर आरो फिसा साहा बागानफोरनो हा सोसननायनि थिरांथा फोसावदों बिटिआर सोरखारा, जाय भारतनि उदांस्रिनि 17 बोसोरनि उननिफ्राय गोबाव सम नेबाय थानानै दिनै बिटिआर सोरखारनि हेफाजाबाव मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ। साहा बागान ओनसोलफोराव समाजारि रांखान्थियारि थासारियाव अरायथा जौगाथाय लाबोनायाव बिफाव लाबोगासिनो दङ। बे थिरांथाया जायगायारि थागिबि साख्रि गैजायै लाइमोनफोरनि सांग्रां बाहागो लानाया खालि रांखान्थियारि रैखाथिखौल' रैखा खालामाखै, बे थिरांथाया जायगायारि थागिबिफोरनो गोजोन लाबोनायावबो बिहोमा होदों। अल बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशनजों फोसावजानाय बे थिरांथाया रोजा रोजा फिसा साहा आबादारिफोरखौ गोबां मुलाम्फा होगोन आरो बिसोरनि जिउ राहाखौ रैखा खालामनायजों लोगोसे
ओनसोलनि रांखान्थिखौबो जौगाहोगोन। बाथि खौराङाव दङ केरेलानि थानसालि फोरबोआव मोनसे बेफ्रुग्रा बेफ्रुनायाव सा 150निबो बांसिन जखम जादों। केरेलानि कासारगोडआव नीलेश्वरमनि खाथियाव समबारनि हर गेजेराव मोनसे थानसालि फोरबोनि समाव मोनसे बेफ्रुग्रा बेफ्रुनायाव सा 150निबो बांसिन सुबुंफोरा जखम जायो आरो सा 8 सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जायो। बे जाब्रबथाया हर गेजेराव जादोंमोन जेब्ला बिरानाकाबु थानसालिनि खाथियाव बेफ्रुग्रा बेसाद दोनथुमनायाव अर नांदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जादोंमोन, जाय गोबां नायगिरिफोरखौ जोखोम खालामदों, जायनि गेजेराव आइजोफोर आरो गथ'फोर दंमोन, जाय मोनसे दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय ज' जादोंमोन। जाथायनि उनाव जोखोम जानायफोरखौ थाबैनो कासारगोड, कान्नुर, मंगलुरुनि देहा फाहामसालि आरो कान्नुरनि परियारामनि मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादों। कालेक्टर आरो जिल्ला पुलिस गाहायजों लोगोसे जिल्लानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा थासारिखौ नायनो थाखाय जाथाय जायगायाव सौहैयो। बिबानगिरिफोरा बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों, जेराव ओनसोलारि सुबुंफोरा खहा जानांनाय आरो बिसोरनि नखरफोरखौ सांग्राङै हेफाजाब होनाय जादों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि थागिरिफोरा दिघली फुख्रियाव बिफां दानफायनायनि बेरेखायै सोमावसारदों। फ्लाइअभार लुनायनि आरो लामा बानायनो थाखाय गोबां बिफांफोरखौ दानफायनो सोरखारनि नाजानायखौ हेंथा होनो थाखाय गुवाहाटीनि दिघली फुख्रि ओनसोलाव गोबां सुबुंफोरा ज' जानानै बेरेखायै सोमावसारदों। जायगानि थागिरिफोरा बे हाग्रा सिफायनायनि जाहोनाव जानो हाथाव आबहावा आरो सोरबिथिङारि खहानि बागै जिंगासिनानै सोरखारनि थिरांथाखौ हेंथा होनानै मैया ओनसोलाव मोनसे हेंथा दिन्थिफुंदों। बिथांमोना बुंदोंमोन दि बे ओनसोलाव फ्लाइअभारआ गोनांथि गैया आरो बिथांमोना बिनि सोलायै बिफांफोरखौ संरैखा खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय बिफांफोरा गोलोम बोथोरनि समावल' सायख्लुम होआ, बेफोरो मोननो थाङै दावबायारि दावफोरनि थाखाय थाग्रा खुलि। थागिरिफोरनि बायदिब्ला बे बिफांफोरनि गोमालांनाया ओनसोलारि सोरबिथिं खान्थिखौ हेंथा होनायनि अनगायैबो ओनसोलनि मिथिंगायारि समायना आरो जिब रोखोमथायखौबो खम खालामगोन होनना फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारिया उइ लाभ काम्पा बरगयारि फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर होदों। बारग'लेङाइ काम्पा बरगयारिनि मुं लानानै ससियेल मिडियायाव नंखाय फोरमायथि आरो मानहानि फोसावनायनि सायाव एफआइआर होदों काम्पा बरगयारिया। थांनाय माखासे सान सिगां काम्पा बरगयारिनि मुं लानानै उइ लाभ काम्पा बरगयारि फेसबुक पेजआव काम्पा बरगयारिनि सावगारिखौ होनानै नंखाय फोरमायथि आरो मानहानि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव काम्पा बरगयारिया खुद्रिसारनानै उइ लाभ काम्पा बरगयारि फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर होदों आरो बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो राहा लानो थाखाय खावलायदों। दिनैनि जोबथा खौराङाव दङ सानै गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों गामिनि रायजो राजाफोरा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाग्राजुलि हालामनि सुदेमपुरी गामिनि रायजो राजाफोरा सानै सुबुंजों लोगोसे फालांगि खालामनो लाबोनाय गासै 10 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। फोरमायनाय बायदिब्ला लामाजों साब्रै गान्जा फालांगिरिफोरा गान्जा लाबोबाय थानाय समावनो सुदेमपुरी गामिनि रायजो राजाफोरा सन्देह खालामनानै सिग्रोमनायनि उनाव गान्जाखौ थारैनो मोननो हायो आरो उनाव सानै सुबुंखौ हमनो हायो आरो गुबुन सानैया जायगानिफ्राय खारग'लाङो। हमजानाय सानै सुबुंनि मुंखौ आमिर हुसेन आरो जामालुद्दिन होनना सिनायथि होदों। बे समाव गामिनि सुबुंफोरा गान्जाजों लोगोसे हमनाय सानै सुबुं गान्जा फालांगिरिखौ पुलिसनि आखायाव गथायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।